दिनै श्रीनगराव बेसेबां गुसु दिनै आमेरिकायाव बेसेबां गुसु दिनै इंलेन्डआव बेसेबां गुसु आं आखाइ मुथायाव बुनानैनो नायनो हागोन आं मिथिजोबगोन आं आपडेट जानानै थानो हायो आं रोंजोबगोन मिथिगोन सोरनोबा आं बुंनो हागोन जोंनियावल' गुसु नङाबा जोंनियाव दिनै ओरैबायदि मोजां अमुगाव नाय बेबायदि गुसु नाथाय बे मबाइलानो नोंथांखौ नोंथांनि गथ'खौ आरो ओरैबायदि हाखरावबो खोख्लैहैनो हागोन जायखौ जों साननोबो हाया बेनिखायनो जोङो गोदान मुगानि जा बेसादफोर जों आखायाव मोनदों बेफोरखौ जोङो बोर हिसाबै जोङो बाहायनो नांगोन जोंनि थाखाय बियो मा मुलाम्फा होनो हागोन बेखौसो जोङो बासिखौ जोङो लानांगोन अब्लासो जोङो गावबा गावनि इयुननि जिउजों लोगोसे न'खरनि हारिनि गामिनि समाजनि मोजांनि थाखाय जोङो बेफोरखौ बाहायनो हागोन जोंनि समाजाव स्पेशली 2020 आव जेब्ला कोविड पेन्डेमिक जायो बे पेन्डेमिकनि उननिफ्राय बाथ्राया एसे बोरैबा जाबोलांबाय खारन बे समनिफ्राय स्कुल कलेज बन्द जानानै थाबाय बा गासैबो इनस्टिट्यूशनफोर बन्द जानानै थाबाय गासैखौबो अनलाइन खालामनो गोनां जाबाय इभेन क्लासफोरखौबो टीचारफ्रा अनलाइन खालामनो गोनां जाबाय अनलाइन खालामनो गोनां जानाय लोगो लोगो आखायाव एन्ड्रइड फन होनांगौ जाबाय दा बे एन्ड्रइड फन जाय गथ'फोरनो होदों बिसोरथ' बिनि मोजां गाज्रिखौ मिन्थिया दा बे एन्ड्रइड फनखौ जाय गथ'फ्रा बाहायदों बिसोरनि बिमा बिफाफ्रा आरो एन्ड्रइड फन बाहायनो रोंबावा गोबांनि बिमा बिफाया एन्ड्रइड फन बाहायनो रोङा बिनि मेकानिजमखौ मिन्थिया अब्ला माबायदि कन्ट्रल खालामनो बेयाव मा मोजां दं मा गाज्रि दं बोरै जोंनि बिमा बिफाया बुंनो होनांगौ होदों जोंनि गथ'फ्रा बिनिफ्राय मोजांखौ लानो हायाखै बेफोर बाथ्राखौ सानोब्ला जों मा राहायै जोंनि इयुन जोलैनि लामाखौ फेंगोन बेखौ जोंबो मालाबा साननानै जिंगासिनो गोनां जायो आं पार्सनेलि आंनि गथ'फोरनो आंनि फिसाजोआ जेब्ला हायर सेकेन्डारि पास जाखांबाय बेनि उनाव डिग्री फरायनोब्लासो आं प्रथम बेनो फन होदों आं बिनि सिगाङाव होआखै हस्टेलाव थायो स्कुल मेट्रिकसिमथ' फन लानायनि बाथ्रायानो फैया हायर सेकेन्डारि जेब्ला फरायो अब्ला लोगोफ्रा फन मोनबाय हस्टेलाव बयबो लायो फिसाजोआबो आंनाव बिगासिनोमोन आं बुंदों आं होआ आं सप्तायाव खनसे शनिबार मोनाव नङाब्ला देवबार मोनावहाय आं वार्डेनाव फन खालामनानै आं फिसाजोजों रायज्लायो आं दा होथ'आ बिदिनो थाबाय जुरबो खालामाखिसै मिन्थिखायो आं एसे खरा थायो बिसोरजों एसे स्ट्रिक्टयै सोलियो आंखौ गियो आं एसे जों बिमा बिफाखौ गिनानै देरदों बेखौ आंखौ गथ'फ्रा आंखौ गिनाज्रि मोना आरो आं बेबायदियैनो एसे स्ट्रिक्टलि सोलिखायो स' खनसे खननै बुंबाय आं होआ होनबाय थाबाय फिसाज्लाखौबो आं सानदोंमोन बेबादि जे आं बेनोबो होथ'आ होआ मालाबा माबा मोनसे नायनांगौ जायो आं सानसेयाव आं घन्टासे मोनाबिलियाव होयो फिसाज्लानो बाहाय नाय खिन्थु जै कभिड फैबाय क्लासा अनलाइन जाबाय उफाय गैया आं बिथिं बेरायनो थाङो आंनि फनखौ आं बेनो होनो हाया स' आं बेनो एन्ड्रइड फन होनांगौ जाबाय स' फिसाज्लानि बेलायाव आं बे स्ट्रिक्टनेसखौ खालामनो हायाखिसै जायनि थाखाय आंनि फिसाज्लायाबो मबाइल गेलेनो आरम्भ खालामबाय बेखौहाय गुबुन बिमा बिफाहा जिबादि समस्या एखे समस्यायाबो आंनियाव फैबाय थेवब्लाबो आं फरायनाय समफ्राव आं पार्टिकुलार समखौ नायना इसेबां समाव फना नोंजों थानो मोना आंनि खाथियाव आं लाबोनानै दोनफैयो खिन्थु आं सानफ्रोमबो बेखौ खालामनो हाया आं न'आव गाव जेब्ला थाया सोर नायनो मोननोसैलाय आरो एखे खालामनोसै स' भेरि डिफिकाल्ट माने बिमा बिफा गार्जेननि थाखायबो बे प्रब्लेम जायो थेवब्लाबो जेब्ला जों फज'नानै सावरायो आं मालाबा ओंखाम जाथ'हैनो आं बुजायो ओंखाम जाखांनानै मालाबा आं बेखौ आंनि खथायाव लिंनानै आं आधा घन्टा गाहाम आं बाथ्रा बुङो जुदि गेलेनायफ्रा एसे बारा जायो बे फंसेबो उल्था बुंफिना खोनासङो थिग दङ बिदि होननानै सिखारनानै थाङो स' बे फल' खालामो
आं मिन्थियो बे दुखु मोनो आं बुंनायफोरखौ आं एसे गोराबो बुङो किन्तु उपाय गैया खारन बिनि मोजांखौ आंसो मिन्थिगौ बेथ' मिन्थिया बे गाबथों सानसे मालाबा मेगन मोदै र' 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 गयो आं बुंथाबबाय थायो आं बिनि मेगन मोदैखौ नुनानै आं सिरि थाया आं बुंनांगौखौ आं बुंजोबनानैसो नागारो बिनि उनाव जायो मालाबा बावो आरो आं फज'यो स' जोंनि जि बिबान जों बिबाननिफ्राय बे बिबाननिफ्राय जोङो उनफिननो नाङा दिनै आं मेक्सिमाम आं गथ'फोर आरो पेरेन्टस बिनि गेजेरावनो आङो बुंनो समाजानो बेनो हारियानो बेनो बेवहाय आं बिनि गेजेराव बुंनानै फोजोबनो नागिरदों दिनैनि मुगायावहाय बिमा बिफाफ्रा गोदोनि बिमा बिफा बादि जिथु कन्ट्रल खालामनाय बेनि बाहेरायाव थांबाय मा होनगोन बेखौ बाहेरायाव थांबाय होनगोन ना खालामनो नागिरला दानिया माबायदि जाखो उल्था जाबाय जे आंनि फिसाया देरबायब्ला आं माबोरै मिन्थिगोन नोंथांनि फिसाया जुदि देरबायबा माबोरै मिन्थिगोन नोंनि गथ'आ जेब्ला बहाबा थांनो ओंखारनायाव नोंथाङा सोंबाय बा बिमा बा बिफाया सोंबाय बिमाया सोंबाय बहा थांनो आफा मानो नांगौलै नोंलाय बेबादि रिप्लाय होदोंब्ला मिन्थिखागोन नोंनि फिसालाया देरबाय तारमाने बिमा बिफाहा मिन्थिनो मोन्थाय गैला आरो बेबादि सिचुएसन फैदोंब्ला मिन्थिखानांसिगोन बिमा बिफाया जे सामथिं इज रं माबा मोनसे गोरोन्थि जानो थांगासिनो दङ आं मानो मिन्थिया बिमा हिसाबै बिफा हिसाबै बहा थांगोन मा मावहैगोन खिन्थानानै थां हरनि 11टा जानो हागौ माबा कारनाव खामानि गिदिर दं 10टा जानो हागौ जेबो नङा किन्तु खिन्थानानैथ' थांनांगोन आरो मोनसे प्रब्लेमा जाबाय जोंनि बिमा बिफाजों जे जेब्ला आंनि फिसाया देरो सेंग्रा सिख्ला जाब्ला बिमा बिफाया गथ'नि सिङाव थानो मोजां मोनो बे बिराद गिदिर प्रब्लेम दिनै न'आव माबा मोनसे खामानि मावनोब्ला सोरबा माबा मोनसे बुंहरदों सोंहरदों रायज्लायदों माबा मोनसे खालामनांगौमोन ओरैबो अमुक र' आंहा फिसालानो सोंग्रोनांगोन र'लाय आं फिसाजोजों रायज्लायग्रोनि आरो फिसाजोआ फिसालाया नोंनि गथ' नाथाय बिमा बिफाया बुंगोन आं बिनियाव सोङाब्ला खालामनो हानाय नङा बेजों रायज्लायाबा जानाय नङा रायज्लाय but don't take permission from your children गावनि फिसानिफ्राय पारमिसन दाला बेबायदि खालामनायावनो मा समाव जोङो गावनि फिसाखौ खर' सायाव दैखांनानै लागोन बिनि गोरोन्थिखौबो जोङो मेगन मिसिबनानै जोङो थागोन आरो बे समाव जों बेखौ माबादिहाय गाज्रि लामाजों बिनि मा होनगोन बेखौ बिनि फिउचारनि गाज्रियाव जे जोङो नारनानै हरबाय थादों बेखौ जों हमदांस्लाब मोना उनावहाय आंनि फिसाया देरनानै आंखौ बुंगोन आं जेब्ला फरायामोन आं जेब्ला गाज्रि लामायाव थांहांनाय नों मानो आंखौ फंसे सोबायाखिसै मानो आंखौ रायाखिसै दिनै आङो बे अबस्थायाव थानो गोनां जानाय नङामोन अब्ला आं मा फिननाय होनो आंनि फिसानो बेयावहाय जों एसे स्ट्रिक्ट जाथारनो नांगोन गासैनिबो थाखाय बे गथ'नि गावनि फिउचारनि थाखाय न'खरनि फिउचारनि थाखाय समाजनि फिउचारनि थाखाय आरो हारिनि फिउचारनि थाखाय इट्स अल रिलेटेड सासे गथ' मोजां जानाया बिनि थाखायल' नङा हारिनि थाखाय मोजां न'खरनि थाखाय मोजां गामिनि थाखाय समाजनि थाखाय मोजां स' गासैबो मा दङ सोमोन्दो दङ बेनिखायनो जों जुदि सासे गथ'खौ कनसेन्ट्रेट खालामनानै बिनि फिउचारखौ दानायखौ बिनि साननाय हनायखौ गेबें खालामनायखौ आं मदद खालामनाय माने आं हारिखौ आं मदद खालामनाय नंगौ जों रावबो राजा लामायाव साफ्रोमबो थांनानै जोङो हारिखौ सिबिनो हायाबो जानो हागौ मिथिं दावथिं खालामनानैहाय जोङो दाव बाथ्रा बुंनानै साफ्रोमबो ओंखारनो हायाबो जानो हागौ नाथाय जों बेबायदिहैबो हारि सिबिनो हायो बेखौ जों बयबो गोसोआव लाखिनो नांगोन जोंनि गथ'फोरखौ जोङो हारसिङै डिसिसन लानो एबा थांखि लाहोनो नाङा बिमा बिफा गार्जेना जेब्लाबो बे थांखि लानायाव इनभल्भ जानांगौ अब्लासो बिनि थांखि लानाया थिग थांखि जागोन बोलोबो मोनगोन हेफाजाबबो मोनगोन आरो रोंगोनबो आरो उनावहाय बियो बिनि थाखाय रिग्रेट खालामनाय नङा उन दाहा खालामनो गोनां जानाय नङा दानि मुगायावहाय गासैखौबो गोरलैयैनो मोननो नाजानाया
जोंनि गथ'फोरनि जोंनि लाइमोनफोरनि आनखि संसार जाफुनाय गोबां मानसिनि बे मोनसे सिमां ओरैनो मोननाय जिनिसखौ हास्थायनाय बेनिखायनो आं बुंनो लुबैयो जे दायो मोनसे ट्रेन्ड सोलिदों जेरावबो बे जोंनि बर'फोरनि गेजेराव होननानैल' नङा गुबुनफोरनि गेजेरावबो आं बे ट्रेन्ड अफ इजिइज्म होननानै बुंनो लुबैयो गोरलैनो मोननाय बेसादनि उन थांनो लुबैनाय गोबाङानो ओरैनो जिनिसफोर मोननो लुबैयो दिनै गोबाङा धोनि जानो लुबैयो 2-3 ताला न' लुनो लुबैयो गारि बायनो लुबैयो नाथाय बेफोरखौ न' लुनोब्ला बेबादि गिदिर न' लुनोब्ला गारि बायनोब्ला बेसेबां खस्थ' खालामनांगोन बेसेबां थाखा आरजिनांगोन बै खस्थ' खालामनायखौ मावनो नागिरा गोबाङा दिनै आइएस अफिसार आइपिएस अफिसार जानायनि सिमां नुयो गिदिर गिदिर साख्रि मावनानै लाख थाखा खामायनायनि खोथा सानो नाथाय बेफोर पजिशनाव थांनो थाखाय बेसेबां फरायनांगौ डेइलि 15 घन्टा 12 घन्टा फरायनांगौ बेखौ खिन्थु जों खालामनो लुबैया बेसेबाङा फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजनाव लेटार लाना डिस्टिंक्शन मोननानै पास जानो थाखाय सिमां नुयो नाथाय